लास्ट कुइसन जेरैहाय साबेसे जयनिं जादों बेहाय 150निबो बांसिन बेयाव जयनिं जादों जोंहा थिपकाइ प्राइमारियाव मुनमुन ब्रह्मखौ गाज्रि मोननानै जोंहा हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि मोननानै जोंनि थिपकाइ ओनसोलनि बिपिएफनि कर्मिफ्रा जोंनि इपिपिएलआव जगदान जाफैजोबबाय। जोङो ओनसोल थांनानै बिपिएफनि जे रोदा दंमोन बेखौ दा गारहरबाय थादों आरो बेखौ जिर' खालामनायनि मोनसे प्रसेस जों लाबाय थादों। दिनै जोंनि बे थिपकाइ प्राइमारिनि आन्डाराव 150 सासे बिपिएफनि जे कर्मिफोर दंमोन बिथांमोना दिनै इपिपिएल हान्जायावहाय जयेन जाफैबाय। जयेन जाफैनाय लोगो लोगो जोंनि जे थिपकाइ प्राइमारि बा सावरायनानै बिथांमोना ओरैबायदि बेसादफोरबो दङ भलजित बसुमतारी फैनो हादोंना बिसोरनो फैनो खावलायदों आङो बयबो गोरोबखौ जानो नाङा